थान्दै मेलावथ' जोङो माखासे मैखोम बाथ्राखौ सावरायगोन। बिजिरनि जथुम्माया गोबां बिथिङावनो मैखोमै सावरायजागोन। से नम्बराव जोङो एसटि इस्युखौ सावरायगोन आरोबाव। एसटिखौ जों खुनु पयटे होआ, बे जोंनि बाथ्रा। जोंहा बहाय होआब्ला माने होयोब्ला जोंहा खहा जायाब्ला होजागोन जों बिदियाव गैया, होखाया। हा हुनि बाथ्रा दङ, बर' बिजोंनि बाथ्रा दङ, फरायसालिफोरनि बाथ्रा दङ। गासैबो बाथ्राखौ जों बहाय सावरायगोन। मैखोम बिफाव लादों होनब्ला एसे गोरोन्थि जागोन। नंगौ जोंबो दंफायो, एक्सपार्ट कमिटियाव जोंखौबो लाफादों। आरो गाहाय नेहाथारि महरै आं गावनो बारा टाइम होनो हायाखै। जोंहा बहाय सासे नेहाथारि डक्टर प्रणबज्योति नार्जारि बिथाङाबो दंफायो, बिथाङाबो हानायमानि सहाय खालामदों। आरो जोङो गाहायै हारिमु आफादनो जोङो बुंदों जे नोंथांमोना बोरै हायो हाबाफारि जाहाथे मोजाङै जायो बिनि फारसे नोजोर होदो। जिहेथु जोंहा जथुम्मा फैगासिनो दं बर' थुनलाइ आफादनि। ओजोंहा जथुम्मा, ओजोंहाय बे बागुरुम्बा खोब माने हाबाफारिया सौदावबाय। बेखायनो आं मिजिंथिदों जोङो बे बेलायाव बाहागो लानो हायाखैब्लाबो हाबाफारिया मोजाङै जालाङो, बेनि थाखाय आङो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबदों। थान्दै मेलाव मा सावरायनानै गेलेयो? थान्दै मेलावथ' जोङो माखासे मैखोम बाथ्राखौ सावरायगोन। बिजिरनि जथुम्माया गोबां बिथिङावनो मैखोमै सावरायजागोन। से नम्बराव जोङो एसटि इस्युखौ सावरायगोन आरोबाव। एसटिखौ जों खुनु पयटे होआ, बे जोंनि बाथ्रा। जोंहा बहाय होआब्ला माने होयोब्ला जोंहा खहा जायाब्ला होजागोन जों बिदियाव गैया, होखाया। हा हुनि बाथ्रा दङ, बर' बिजोंनि बाथ्रा दङ, फरायसालिफोरनि बाथ्रा दङ। गासैबो बाथ्राखौ जों बहाय सावरायगोन।